नाखौ हरबायना एबार दै हरसै। हेलौ रायजोफोर, नै गोदान भिडिअखौ नायदोलाय, गोदान भिडिअ होलायबाय। बेखौ एवग्रोसै एबार एसे थाव होनानै लाग्रोनि, एवनायनि आरोना एसे फ्राय खालामग्रोगोन, बेनि उनावसो गारसनसैलाय। संख्रि हालदै होखाबाय, एबार मिक्सल' खालामसै। दुंबाय जिनिसा। जाबाय, एवफ्रामनायसो नालाय बुस्थुआ जाबाय। नै बेखौ खांग्रोसैलाय एबार। बाब्रे गिदिरथार। दानिया नै नाखौ एसे एवफ्रामखांबाय, जाबाय। एबार माबा हरसै, सामब्राम। नै बावनो सामब्राम हरबाय, ओमफ्राय नैबे बानलु सामब्राम गुफुर देनायमोन बेखौबो हरबाय। दा नै सामब्रामा एसे खामांबाय नालाय दै होनोसै एबार एसे, नैबावनो होगोन। दा नै एसे गोदौहांबाय, दा एसे टेस्ट हाबदेरनायनि थाखाय सामब्राम गुफुर होबाय आं दरनै। ओमफ्राय नैबाव टमेट' दङ, बेखौबो हरबाय। बेखौ हरबासो दैखौ हरगोन। बेयावनो दा एसे संख्रिखौबो हरखाबावनोसै। नै हालदैखौबो एसे हरखाबावबाय। एबार नै नाखौ हरसै। नाखौ हरबायना, एबार दै हरसै। खोबहाबना दोनसै एबार, जि मोजां गोदौगोन बियो। दा गोदौबा नायदो। गोदौगासिनो बुस्थुआ। नै बेखौ हरसै, दुन्दिया बिलाइखौ हरगोनसै, एसे मोनखानोसै नालाय। एबार एसे खोबबावनोसै दसेनो। जाबाय नै।
मोनबाय दा बुस्थुआ एसे जबहोबावनोसै ओमफ्राय खांसै नै मोनबाय एबार बिदैयाबो रानथाबबाय नै खांसैल' एबार बानलु गोसा जाखादों खिन्थु बानलु गोसा होदोंना आइटेमा नै नायदो नै बेनो फिश रेसिपि बानलु गोसा मसाला फिश रेसिपि गोथाव नुबाय नै